नोंथांमोननि गेजेराव दिनै भिडिअआ बेनो जाहैबाय मा नोंथांमोना नुखाबाय ससियेल मिडियायावहाय मैया नुखाबाय जे इएम रन्जित बसुमतारी सोरा मा बाथ्रा बुंदों दावराव देख्रेबखौ थांखिनानै आरो लोगोसेयैनो बिटिसिनिफ्राय दाख्लै थांनाय 3 जानुवारि खालि जेनाखि गरखाफोरनो माखासे फोरमानलाइ होनायनि गेजेरजोंहाय बिथांमोना माने हा बायनाय फाननाय बिनि लेनदेनखौ मोननो हासिगोन होननाय जेनाखि मोनसे नटिफिकेसन ओंखारदोंमोन। दा बेखौ लानानै ट्राइबेल संघनिफ्रायबो बिनि सायावहाय बाथ्राखौ बुंदोंमोन आदित्य खांरारि साराबो माने बिनि सायाव रिभिउ खालामनो थाखाय बिथाङा प्रमद बर'सरखौ खावलायदोंमोन आरो रिभिउ खालामनो थाखाय बेखौ माने गुवाहाटी हाइकर्टआव केसनि बाथ्रा रायलायदोंमोन आरो नेपालिफ्रा सोरबायदिया मोनथावो सोरबायदिया मोनथावा बिनि सायावबो बिथाङा क्लियारिफिकेसनखौ आदित्य खांरारि सारा होदोंमोन आरो दावराव देख्रेब साराबो बे नटिफिकेसन लानानैहाय गोख्रैनो उइद्र' खालामफिननांगौ आरो नेपालिफ्रा बे 6 सिड्युल एरियायावहाय बिथांमोना बनाफाइड नङा आरो बिथांमोना बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो हाया होननानै गोबां बाथ्रा बुंनाय जादोंमोन। दा बिनिनि सायावनो क्लियारिफिकेसन हिसाबै दिनै हाग्रा बिफाननि एबा इएम बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी सारा दिनै डिटेल भाबै क्लियारिफिकेसनखौ होदों। दा नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना जायफोर नुदों जायफोर नुवाखै आं नुयैफोरनि थाखायल' भिडिअखौ लाना फैबाय अब्ला फै इएम रन्जित बसुमतारी सारा क्लियारिफिकेसन होबाय जे बिथांमोना मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मिथिलांबानो जाबाय। 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जा बिटिसि एकर्ड बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों बनाफाइड सिटिजेन हिसाबै मोनखानाय हानि मोनथायखौ बा जोंनि 6 सिड्युलनि जा रुल दङ बे रुलखौ दिनै जोंनि सरकारा गोरखाफोरनो गोरखा सार्टिफिकेट होनायनि गेजेरजों हानि एलटमेन्ट आरो सेटेलमेन्टआव बाहायनो हागोन होननाया बे नङा जे बिटिसिनि कमप्लिट रुलखौ बियो बिथांमोना ब्रेक खालामनो हागोन। बाहाय जों मोनथाम बाथ्राखौ गोसोखांनांगोन। बिटिसिनि सिङावहाय सोरबाया जुदि हानि मोनथाय नागिरदोंब्ला काउन्सिलनि सिङाव बियो बिटिसि क्रिएसननि सिगां जाथारनांगोन बनाफाइड सिटिजेन हिसाबै बियो गोरखायानो जा आदिबासियानो जा मुसलमानानो जा जेखि जाथि जनगोष्ठियानो जायाथों मानो बिथांमोना जुदि बनाफाइड सिटिजेनब्ला बिथांमोना हानि मोनथाय मोनगोन। नाथाय बनाफाइड सिटिजेनबाबो काउन्सिलनि सिङाव थानाय 19टा बेलेन ब्लक बे बेलेन ब्लकनि सिङाव बिथांमोना हानि मोनथायखौ मोनो जुदि बिथांमोना बेलेन ब्लक क्रिएसन जानायनि सिगांनो बै बेलेन ब्लक एरियायावहाय सिगांनिफ्रायनो रायजो जाबोबाय दङब्ला। दानिया जोङो मोनथाम बाथ्राखौ गोसोखांनांगोन जे काउन्सिलाव बिथांमोननो जों जुदि ग्रेजुवेटनिफ्राय गोरखा सार्टिफिकेटखौ होनाय जादोंब्लाबो गोरखा सार्टिफिकेटआ कमप्लिटलि बिथांमोननो डिफेन्सिभ होनो हाया। बे बिनि गेजेरजोंनो मैया दाखालिसो फैनाय मानसिफोरा गोरखा सार्टिफिकेट लानानै जोंनि गेजेराव हानि मोनथाय मोनगोन होननानै नंखायनो सोरबाया एक्सक्लुडिं द ट्राइबेल कमिउनिटि सोरबाया जुदि बिटिसियावहाय हानि मोनथायखौ लानो नागिरदोंबा जोङो मोनथाम बुस्थुखौ क्लियार होनांगोन। बिथाङा बिफोर द क्रिएसन अफ बिटिसि नि भारतीय सिटिजेन जाथारनांगोन। 2 नाम्बाराव बिफोर द क्रिएसन अफ बिटिसि भारतीय सिटिजेन हिसाबै बिथाङा बहुत रायजो जादोंब्लाबो बेलेन ब्लकआव आफ्टर द क्रिएसन अफ द बेलेन ब्लक बिथाङा हानि मोनथायखौ मालाबाबो मोननो हाया। 3थियाव बिथाङा इन्डियान सिटिजेन जाथारनांगोन बेस्ड अन द लेगेसि डाटा अफ इन्डियान सिटिजेनशिप। दा बे मोनथाम डकुमेन्ट्सखौ जाय बिथांमोना होनो हागोन बावहाय गोरखायाल' नङा मुसलमानानो जा गासैबो नन ट्राइबेलफ्रानो बे बुस्थुखौ जोङो डकुमेन्ट्स हिसाबै साबमिट होथारनांगोन होमब्लासो हानि मोनथायखौ मोननो हायो। खिन्थु नैबे गोरखा सार्टिफिकेटनि गेजेरजों हानि मोनथाय मोननो हायो होननाय रावा नंखाय राव। ट्राइबेल बेलेन ब्लकनि अनगायै गुबुन जायगानिफ्राय नोंथांमोननि नैबे जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबफैनाय माखासे आयेन बेरेखायै हाबफैनाय रायजो राजाखौ नोंथांमोना होखारहरा बा बिसेसकरि नैबे चिरां जिल्लानि मुजाबारि ओनसोलाव इलिगेल इनफर्समेन्ट खालामनाय बेफोर बाथ्राखौ लानानै बिथांमोना नोंनि सायाव बा बिटिआरफोरनि सायाव माखासे बाथ्रा मुजाबारि ओनसोलनि जा हानि जेंना बे हानि जेंनाया बिपिएफनि समनि जेंना। बिपिएफनि समावसो बिथांमोना बेवहाय इनक्ल'स जादों जोंनि समाव इनक्ल'स जाया। आं दाना बिपिएफनि समाव इनक्ल'स जादों होननानै बिपिएफखौबो सोंखारिनो नागिराखै। कमप्लिट भारत आसामाव जेसेबां बेलेन ब्लक दङ बे बेलेन ब्लकआ अलमस्ट
माने 60-70% दिनै इनक्रस जाबाय नन ट्राइबेलफोरजों आरो सेम कन्डिशनानो बिपिएफनि समाव मजाबारि एरियाया इनक्रस जादों। दाना मोनसे खोन्थाया जादों बिथांमोन सोर होनदोंमोनलाय दावराव देख्रेब बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब बिथाङा गावनो बिपिएफनि एडभाइजार आरो बिपिएफनि समाव बिथाङा बे खामानिखौ मावसेयावबो गावसोरनो पलिसि खालामनानै भट बेंक हिसाबै बाहायनो थाखाय बे फाइलखौ खेबथाम आप एन्ड डाउन गोजौनिफ्राय गाहायसिम लांलाय लाबोलाय खालामबाय थानानै गावसोर 70 बोसोरखौ हगारदों। खिन्थु जोंनि सरकारा मानोबा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे मजाबारि बेल एन्ड ब्लक एरियानि जा हा बे हाखौ अकुपाय खालामना थानाय जोंनि मुसलमान माइनरिटि भाइफोरजों जों दिनै सावरायगासिनो दङ। जों बिथांमोननो होनदों आयेनाथ नों बेल एन्ड ब्लकआवहाय नन ट्राइबेला आफ्टार द क्रिएशन अफ द बेल एन्ड ब्लक हानि मोन्थायखौ मोननो हाया। गतिके नोंथांमोना भुलाव बेवहाय हाबखांबाय हिसाबै बे हाखौ हगारनायनि बेबस्था लानांगौ। जों सावरायबाय दङ। सावरायनायनि गेजेरजों दा बिथांमोना हाखौ हगारनानै थांनो राजि। खिन्थु जेराव बिथांमोना बिटिसि एकर्डनि रुल बायदियै बनाफाइड सिटिजेन जोंनि बिटिसिनि नागरिक जाबाय। गतिके बिथांमोनखौ जोङो सैमा अमा बायदि हरनो हाया। जायनि जाहोनाव बिथांमोनखौ दोननो थाखाय आउटसाइड बेल एन्ड ब्लक जेनेरेल एरियायावहाय सरकारि लेन्डआवहाय माबा मोनसे होनायनि हा एसे होनानै न' लुना थानो हानायनि बेबस्थानि गेजेरजों जोङो होनो थाखाय राहा लागासिनो दङ आरो बेखौ जोंनि मजाबारि एरियानि मुसलमान माइनरिटि भाइफ्रा दिनै राजि जाबाय। जोङो इभिकसन खालामालासेनो जेरावहाय जों बे खामानिखौ जोङो समस्याखौ समाधान खालामनो नागिरदों। खिन्थु बिपिएफआ मानो इभिकसन बाथ्रा रायलायदों बेखौ जों बुंनो हाया। खिन्थु मजाबारिनि जा इसु बे इसुखौ बिपिएफआ समाधान खालामनो हायाखै, जों समाधान खालामनो थांगासिनो दङ। दा बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिथांमोननि हान्जाया खामानि मावबाय थादों। दा नोंथांमोननि हान्जाया माबायदि थियारि